नायदो बिराद मोजां जादों आरो ना केमेरामेनाबो उन्दुलायनानै खेबनो हायो नै गाहायावनो दंजोबो नायदो नै बेफोरो ओरै दोनलाबायनानै जानो हाबाय आरो ना नों उन्दुलायनानै जेसेबां हायो बेखौ देखायनो नाजाबाय आं नोंथांमोननो नायनानै लादो नै पुरा रिदि रिदांजोबखा आरो बियो गोजा गोजा नायबानो माने जानो लुबैखागोन आरो हेलौ वेलकाम टु देयार फार्मिं आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ बिराद गोबावनि उनाव दिनैहायसो आं भिडिअ लाबोदों आरो दा भिडिअआ मानि थाखाय लाबोदों होनोबा बैग्रि फाननायनि सिजन जाबाय स' बैग्रिया नै बेबायदि कालार जाबाय दा बे बैग्रिनि भेराइटिनि नामानो जाहैबाय मिस इन्डिया ओमफ्राय ओरैजाय दं नै बिसोर देखाय ओरैजाय बेफोर जाहैबाय बलसुन्दुरि दा बलसुन्दुरिया एसे लेट मोनो हिसाबै बेना कालारा बारा जायाखै दा नै बिसोरो जाहैबाय मिस इन्डियाया थाब मोनगोरो दा दिनै फार्स्ट टाइम जोङो बेखौ फिथाइखौ खानाय जासिगोन दा नै देरबाय बेबो फिथाइ खानायनि माबाया टेकनिक दङ आरो ना ओरैनो नायबाथ' कालारखौ गोजा नुजोबो नाथाय गोजा नुबानो दि बे मोनदों बे नङा स' ओंखायनो बेखौ नायै नायै खानानै जोङो थख' थख' सेलेक्सन खालामनानै बाजाराव फार्स्ट टाइमनि थाखाय लांनाय जासिगोन आरो स' अब्ला नोंथांमोनहा नायबानो जाबाय बागानखौ एसे ओरैजाय देखायनानै होदो एसे नै बिसोरो जा कालार जादों नै नायदो बेफोरो जाहैबाय मिस इन्डिया ओमफ्राय नै बे बागान टटेल जोंना बे प्लटआव 5 बिगा एसे बारा बेबायदि दङ आरो ओमफ्राय नै बिसोर बलसुन्दुरिया दानो कालार जाथ'वा माखासेयाथ' जाबायानो नै मिस इन्डिया बेफोरो पुरा नायना लादो जुदि नोंथांमोनहाबो सोरनोबा जुदि नांगौबा फिथाइफोरखौबो लांफैनो हागोन सोरबाफोर जुदि फानग्रा दङबा आरो जोंथ' ओरैनो अलरेडि मार्केटाव हरनो कन्टेक्ट दंखायो नै आंगुरफोर बायदिखा आरो ना नायना लादो नै आरो जुदि गायनो लुगैदोंबा खबर लाहरनो हागोन ओमफ्राय गायनाय सिजोना खिन्थु एप्रिल मे बेफोरावसो आरो ना गायनाय सिजोना नै गाहायनिफ्रायनो बुद्रुजोबखायो आरो बियो दा ओंखायनो गायनो गोसोबा सोरबाफोर मोजां भेराइटिखौ गायोबा बेबायदि जागोन प्रडाक्सना बेबो मा फार्स्ट इयारावनो ओरैबायदि माने फिथाइ लादों आरो ना आरो मोजां मेनेजमेन्ट खालामनायनि सायाव जायो मथा मथि थांनाय बोसोराव आङो बुहुत मानसिनो हरदों आरो बुहुत मानसिनानो मोजां जादों आंनो हरफिनदों देखायनानै फिथाइ थायनायफोरखौबो आरो माखासेया जाहैबाय मेनेजमेन्टखौ मोजाङै रोङाखै जा एसे एनै लांदों सोंहरफिनाखैबो बिथांमोनहा स' नै जोंनियानो माबायदि जानानै दङ बलसुन्दुरि नै स' आं कन्टेक्ट नाम्बार होना होगोन जुदि सोरनोबा जुदि फिथाइ नांगौबा फिथाइखौबो मोनगोन आरो बिफां नांगौबा एसे उनावसो मोनगोन आरो ना बिफांखौ ओमफ्राय दा नै नायनानै लादो आंगुर फिथाइ बेथ' बिराद गिदिर जायो बियो नै बिराद गिदिर जायो आरो बियो बलसुन्दुरिया ओमफ्राय मोननायाव एसे लेट जायो खिन्थु ओरैजाय नै हाबजोबनोथ' हानाय नङा बागानखौ मेजरखौ देखायनोसै आङो नै नायबानो गोजा नुजोबखागोन आरो ओरैबायदि फिथाइ लादों नै जेरावबो फिथाइ जोब दा मोजां मेनेजमेन्ट खालामोबा हासार मोजां होयोबा बिफाङाथ' बरियाखा फिथाइयाबो बिराद मोजां थायगोन आरो ना हाबनोनो लामा मोनलायलाया दा बेनि माखासे डिसटेन्सखौ गोजान गायोबा मोजां जायो मानो होनोबा मानसिफ्रा खाथि गायो माने बुरजा फिथाइ मोनगोन होननानै खिन्थु बे नङा खाथि गायोबा मा जायो बिफांफ्रा हासारखौ सिख'लायनाय जायो बेनि थाखाय फिथाइफ्रा देरनो नागिरा आरो मोनसेया जाहैबाय फार्स्ट टाइमाव बिफाङा एसे फिसा जायो ओमफ्राय सेकेन्ड सिजोनाव मानो होनबा जों बेखौ दानस'नानै प्रुनिं खालामनानै बे बिफांनिफ्रायनो खिलिहोफिनो नालाय ओंखायनो बे सेकेन्ड टाइमनि बिफां खिलिनाया ओरैबायदि माने बिलाइया दालाइया बांसिन जायो स' बेखायनो खाथि गायोबा उनावहाय प्रब्लेम जानायनि चान्स थायो आरो मानो होनोबा बियो नांजाबजोबगोन बिलाइफ्रा आरो बिलाइफ्रा नांजाबलायोबा हासारफोरखौ माने
लानाया बारा जागोन खाथि खाथि जायोबा सब फिथाइया थायोबाबो देरनाय नङा मानाय नङा बिदि जागोन खिन्थु जोंना दा नै बिराद मोजां जादों आरो बियो कालारफोरखौ नायना लादो नै एकदमबारे गोजा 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 हाबजोबनो हाया नैबेना जाजोबबावाखै खिन्थु कालार जायोबा बिराद नुगोन नैबेयावबो नै फिथाइ जोबखा आरोना बियो नायदो नै ओरैबायदि खिन्थु कालार जाथ'वाखै बे दाबो नै साफा फिथाइ जोब बियो नायना लादो नै नै माने हाबजोबनांगौआबो सम्भब नङा गुवार ना आरो दालाय दासा दंलाजोबो स' जेसेबां हायो बेखौ देखायनो नाजाबाय आं नोंथांमोननो नायनानै लादो नै फुरा रिदि रिदांजोबखा आरो बियो गोजा गोजा नायबानो माने जानो लुबैखागोन आरो ओमफ्राय बुस्थुआ जाहैबाय माने बे गोजा नुदोंबाबो मोना खिथु उनथिं ओरैजाय नायनांगौ एसे दा मानसिफ्रा बिदि गोजाबानो मोनबाय साननानै जानो नागिरो खिन्थु टेस्ट जानाय नङा आरो मोननायखौ नायोबा नैबे खिथुनाव नायनांगौ एसे खिथुनि माबाया कालारा एसे गोमो गोमो जाथारनांगौ आरो ना गोथां जानो नाङा होमबासो रसाबो ओंखारगोन टेस्टआबो गोदैसिन जागोन आरो माखासेया जाहैबाय नोंनि मेनेजमेन्ट खालामनायनि सायाव नों फिसानिफ्रायनो माबायदि हासार होनानै फेदेरबोदों बेनि सायावबो टेस्टआ डिपेन्ड जागोन स' ओंखायनो फार्स्टनिफ्रायनो मोजां मेनेज खालामबोनांगौ नायना लादो नै जेरावबो दंजोबो आरो मथा मथि नैबे बल सुन्दुरियाल' कालारा एसे माबा जायो खिन्थु बेबो नैबे माबा फेब्रुवारिफोर जोबहैबा मोजां जागोन आरो बियो 1 मान्थसो लेट जायो बल सुन्दुरिया नायदो बिराद मोजां जादों आरो ना केमेरामेनाबो उन्दुलायनानै खेबनो हायो नै गाहायावनो दंजोबो नायदो नै बेफोरो ओरै दोनलाबायनानै जानो हाबाय आरो ना नों उन्दुलायनानै नायदो नै फिथाइया बिराद गिलिर जायोलै एसेयावनो बे थांजोबसिगोन बियो मथा मथि बेयाव 15 केजिसो जाबाय ओमफ्राय 5 केजिसो खावनोसै माबाखौनो खानोसै ना 30 केजिखौनो 30 केजि खानोसै अर्डार दं नालाय हैगोनसै बेखौ फांसेनिफ्रायनो बिराद बुरजा ओंखारो नै आरो जुदि सोरनोबा माने बेयार फार्मिं खालामनो गोसो दङबा बे बैग्रिनि फार्मिं खालामनो गोसो दङबा कन्टेक्ट खालाम आं बेहाय आंनि नाम्बारखौ होनानै होगोन आरो जुदि सोरबाफोर फाननो थाखाय नांगौबा बेखौबो हलसेल रेटआव हरनाय जागोन आरो जों बेखौ अलरेडि मार्केटाव फाननो दिनै माखासे खागोन आरो बेजों लोगोसे जुदि सोरनोबा नार्सारि प्लान्ट नांगौबा नोंथांमोननो कन्टेक्ट खालामनानै आङो साप्लाय हरगोन ओमफ्राय बेजों लोगोसे फुल माने गायजेननायनिफ्राय लानानै फिथाइ थाइजासिमाव बिसिबां मा मेनेजमेन्ट खालामनांगौ बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरनाय जागोन आरो नोंथांमोनहाबो आंनाव कन्टेक्ट नाम्बार होनाय दंखायो बेहाय हरनानै सोंहरनो हागोन आरो स' अब्ला भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आसा खालामो नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन होननानै स' गोजोननाय थाबाय बाय बाय